Hello लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव दा बिग आपडेटआ बेनो SSC MTS हावलदार पस्टनि दाखालि एग्जाम जादोंमोन दा बिनिनो एन्सार किस ओंखारबाय स' नोंथांमोना चेक खालामनो हासिगोन आरो बेयाव पास जायोब्ला सेकेन्ड स्टेज दङ नोंथांमोना जेरै साइकेल सालायनांगौ एबा थाबायनांगौ एबा स' नोंथांमोननि डिस्क्रिप्टिव टाइपनि 50 मार्क्सनि एग्जाम MTS पस्टआव स' बिनि सायाव डिटेल्सआ फैबावगोन नेक्स्ट भिडिअआव सिलेक्शन प्रसेस गासैबो फैगोन ST SC OBC बेसेबां मार्क्स मोनखो नोंथांमोना बेखौ कमेन्ट सेक्सनाव लिरनो दाबाव दा बाथ्रा जाबाय जोंना खालि SSC SD खौल' बांसिन एप्लाइ खालामो MTS हावलदार पस्टआव खालामा एबा कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेलाव खालामा बा डिग्री लेभेलाव खालामा स' बेखायनो आं रिक्वेस्ट खालामो जाय नोंथांमोना एलिजिबल जायो गासैबो पस्टआवनो एप्लाइ खालामनांगौ SSCनि आन्डाराव जोबोर मोजां मोजां साख्रि ओंखारो बे SSC MTS आ जाहैबाय 10 पास लेभेलावनो हायो 18 इयार्स जानाय लोगो लोगो 10 पासआवनो हायो जेबो पार्सेन्ट नाङा हिनजावफोर हौवाफोर गासैबो नोंथांमोना खालामनो हागोन स' बेखायनो नेक्स्टआव दिल्ली पुलिसनि आन्डाराव MTS फैगोन नोंथांमोना एप्लाइ खालामथार अब्ला नोंथांमोना दिल्लीयाव पस्टिं जागोन बा स' नोंथांमोना दिल्ली पुलिसाव साख्रि मोनगोन दा फार्स्टनि अप्शन बेयावनो क्लिक खालामनाय लोगो लोगो जों अफिसियेल नटिफिकेसन बेयाव एन्सार किसनि थाखाय फैबाय दाखालिसो एग्जाम जादोंमोन जुनावबो जादोंमोन मेनिफ्राय जागायनानै स' नोंथांमोना आनजाद होदोंमोन जानांगौ आरो बेनि एन्सार किस नायनाया डेटआ जाबाय दिनैनिफ्राय आरो लास्ट डेटआ जोंहा 4 जुलाइसिम थागोन स' बे समाव नोंथांमोना नायनांगोन अके स' नोंथांमोना नायनो हासिगोन स' बेनिफ्राय जेब्ला एन्सार किस नायो नोंथांमोनाहाय प्रिन्ट खालामना लाथार नैबे लिंक दङ बे लिंकआव थुनाय लोगो लोगो डाइरेक्ट जोंहा रिडाइरेक्ट जागोन आरो जों लिंकआव थांनो हागोन स' बेखायनो गाहायाव फैनानै नोंथांमोना लिंकआव थुनाय लोगो लोगोनो स' जोङो रिजाल्टखौ नायनो हासिगोन एबा एन्सार किसखौ नायनो हासिगोन आरो नोंथाङा बेसेबां मोनखो बेयाव सानलांबाय थाबानो जाबाय जों दायो लिंकआव थुनोसै स' बेयाव थुनाय लोगो लोगोनो जोंहा डाइरेक्ट अपेन जायो स' बेखायनो नोंथांमोना आन्दायनाङा जायफ्रा गोदान स' बेयाव थुनाय लोगो लोगो दानियानो बेबादि लडिं जासिगोन दायो बेबादि पेजआ फैबाय बेनिफ्राय साबमिट खालामबावनांगोन बेयाव MTS ओंखारखादों नन टेक्निकेल स्टाफ बियो स' नोंथांमोनाहाय बेबादि टाइपनि पस्टआव मोनदोंमोन देन साबमिट खालामबाय स' साबमिट खालामनानै क्लिक हियार मोनबावदों बेयाव खनसे क्लिक खालामबावनांगोन अके स' बेखौ नायनानै सोलोंबानो जाबाय दानिया फैबाय नै स' नोंथांमोननि एग्जामनि रल नाम्बार बेनिफ्राय पासवर्ड होनानै नोंथांमोननि पासवर्डआ जाहैबाय बार्थडेआनो स' बेखौ होनानै लगइन खालामदो आरो लगइन खालामनानै नोंनि नाम एड्रेस गासैबो फैगोन बेनिफ्राय स' नोंथांमोना ग्रिन कालार मोनदोंबा स' नोंथांमोनाहाय बियो राइट एन्सार जागोन नोंथांमोननि सिलेक्शन वाइसआवहाय स' बेनो आरो नोंथांमोनाहाय दा नोंथांमोना 80 90 100 बेसेबां मोनदों स' नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो बेयाव पास जानाय लोगो लोगो सेकेन्ड स्टेजआव नोंथांमोनखौ लेंहरगोन आरो बिनि बागै नेक्स्ट भिडिअ फैगोन सिलेक्शन प्रसेसनि स' बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट SSC MTS नि एन्सार किस